मा होनखो नों जाथि? नों हिनजाव लाबोबाय? औ आदा, आं हिनजाव लाबोबाय। बिदि आं हिनजाव लाबोबाय होनबानो जागोन नामा? हिनजाव लाबोनाय बुस्थुखौ ओरैबायदि मोनथारदों आरो ना हाथाइनिफ्राय बुस्थु बायनानै लाबोनाय बायदि। इसेबां सिम्पोल सानदों नामा नों बेफोरखौ जाथि? खमसे खम न'खरनि मानसिफोरनोथ' खोन्थानो हायोना नों? मा नोंदानो खोन्थाबानो जायो, आंनो खोन्थाबानो जायो, बेफोरबायदि हरखाबनो हिनजाव लाबोबाय नों? बेबो अमा राजानि बिनानावखौसो? बेलेग मानसि मोनासै नों? बाजै, आं दाउदैखौ मोजां मोनो आरो दाउदैयाबो आंखौ मोजां मोनो। बिसोरनि न'खरनि मानसिफोरानो बेफोरबायदि। खालि जोंहानि न'खरनि मानसिफोरखौल' सौग्राबाय थायो। फावगालिया बे अमा राजानि थाखाय बायदिसिना जाबाय आरो दा नोंबो बिनि बिनानावखौ लानानै फैबाय। हा? अमा राजानि बिनानावखौसो लानानै फैनो मोनबाय नों? जाथि, आं नोंखौ उन्दैनिफ्रायनो जेबो बादा होआखै, हेंथा होबोआखै। नाथाय नों मानो दाउदैखौ लाबोनांगौ? आदा, दाउदैयालाय मा खालामदों नोंसोरखौ? नोंस्रा माबा मोनसे सुथुर दङ, बिदादोंसो दङ, नाथाय दाउदैदोंथ' गैयाना? जाथि, बारा बुंबाय नों। नोंनि गासैबो खामानिखौनो दिनैसिम हेंथा होबोआखै आं जाथि। आइया नोंखौ जेसेबां रायदों, जेसेबां बुंदों, अब्लाबो आं नोंखौ दिनैसिमबो दुखु होफेराखै। दिनै मा खालामखो नों? दिनै नों एसेबां गिदिर थांखि लानायाव नों आंनो खोन्थानो हायासै? नों सिरि सिरि बेफोरबायदिसो डाइरेक्ट लाबोखाबाय नामा? मानो बिदि खालामखो नों जाथि? मा आंनि अननाया थोआसै नामा? आंनि अननायाव माबाफोर नांबावगौमोन नामा? आदा नारजि बुदां बेफोरबायदि जेबो नङा। आं गावबो माबायदि जाफ्लांखो बुजिनो रोङासै आदा। अन्नानै जों सानैनि सोमोन्दोखौ एक्सेप्ट खालामदो आदा आरो बाजै। नारजि बुदाङा खालामनो हागौ, नाथाय आं खालामा। आइ बिखुनजोआ नोंखौ रायो, नाथाय आं नोंखौ इसेबां अनोमोन। नों बेफोरबायदि खालामबाय आरो जेबो खोन्थायालासिनो लाबोखुमाबाय। बेबो अमा राजानि बिनानावखौ। नों जुदि अमा राजानि बिनानावखौ लाबोआलासिनो गुबुन सिख्लाखौ लाबोयोमोन ना, नारजि बुदांनि एगेन्सि थांनानैब्लाबो नोंखौ हाबा होगौमोन, मिथिबाय? नोंखौ आं हेफाजाब होगौमोन, नाथाय दाउदै नालाय आं हेफाजाब होआ। आदा, प्लिज अननानै जोंखौ निमाहा होदो आरो बोजबनानै लादो। जाय मानसिया गावनि डिसिसनखौ हारसिं लानो रोंबाय, बेवहायलाय मानो आंनि अननाय नांबावगौ? आदा, नोंनि अननाय मोनब्लासो जोंनि सोमोन्दोआ ब्राइट जागोन आदा, गोजों जागोन। अननानै आंखौ बेफोरबायदि दा नेवसि। जाथि, दिनैनिफ्राय आंखौ दं होननानै नों साननोनो नांला। नाथाय मानो आदा? आंहा मोन्थाय गैया नामा आदा जुलि जानो? आंहा मोन्थाय गैया नामा गोसो थोलायनो? नोंनो गासैबो मोन्थायखौ होखादों आं। नाथाय नों दिनै आंखौ थगायबाय। नोंहा हाबा जानो गोनां समावबो आंनो खोन्थायालासिनो नों हिनजावखौ डाइरेक्ट आंनि सिगाङाव लाबोनानै खिन्थिफैबाय। अब्ला आं मा बुजिनांगौ जाखो? अन्नानै जाथिखौ बेफोरबायदि दा रायबाय थासै। जाथिया आंखौ लाबोगोन होननानै लाबोआखै, आंसो जाथिनाव खारसनफैदों। बेनिखायसो सानदों आं, बे जाथिया माबोरै बिदि जाथारखो होननानै। बे अमा राजानि न'खरनि मानसिफोरानो बेफोरबायदि गावसोरनि बायदिल' मावनो लुगैयो, गावसोरनि साननाय बायदिल' जाजानो लुगैयो। ओइ दाउदै, जेरै फैदोंमोन एरैनो मोजाङै थांफिनदो, समाजाव दावराव जानायनि सिगांनो। आं समाजाव दावराव जानायखौ गिया। आंनो जाथिखौल' नांगौ आरो आं जाथिजोंनो थागोन आरो आं बै न'खराव थांला। दाउदै, नों फैनायखौ नोंसोरनि न'खरनि मानसिफोरा मिथियो नामा? औ, आदा अमा राजाया मिथियो। आदा अमा राजाजों नांलायनानैनो फैदों आं। आयौ नारजि बुदां, नायलाय मा होनदों? बिदाजों नांलायनानैसो फैबावदोंनो। ओइ जाथि, मा होननानै नों बेखौ लाबोखोहाय, बिदाजों नांलायलायना फैनायखौ? मानो नांलायनांगौ जाखो? आरो नांलायनानै मानो बेफोरबायदि खारबोनांगौ जाखो? बे आदाया आंखौ जागानाय बायदि मोननायखाय आंखौ रायबाय थादोंमोन, बेनिखायनो आं रागा जोंनानै खारबोबाय। आरो आं जाथिनि अनगा थांनानै थानो हाया। आंनो जाथिखौनो नांगौ आरो जाथिखौनो आं जेब्लाबो गोसो थोगोन। मिथिखायो आं, सिगां समाव नों थफेरांखौ गोसो थोआमोन होनलाय। नोंसोरनि न'खरनि गासैनिबो जारिमिनखौ मिथिजोबो आं दाउदै। आरो नों आंनि बिजावजालिसो जानो फैदों। ओमफ्रायलाय माथो जाखो? आंहा जाथिखौ गोसो थोयो नालाय जाथिजों हाबा जागोन। खिन्थु नोंखौ डिस्टार्ब खालामनो फैयाखैना? आयौ माबायदि उल्थाखा नायलाय। ओइ, नोंसोरनि न'खरनि मानसिफोरा नोंखौ बिदि उल्था उल्था नांलायनो खोन्थादों, फोरोंदों? नोंखौ जोंहानि न'खरनि मानसिफोरा रावबो उल्था उल्था नांलायनो फोरोङाखै। आं गाव हारसिंनो रोंदों। गाव हारसिंनो गासैबो खामानिखौनो मावजोबनो रोंदों। हौवा गोसो थोनोबो रोंदों आरो आं हौवानि न'खराव खारसननोबो हारसिंनो फैदों। दाउदै, बेफोरबायदि नङा। बेयो भारत हादरसो, जाय भारत हादराव बिमा बिफानि मान, गेदेरनि मान, हारि हारिमु, गाननाय जोमनाया जेब्लाबो देरसिन, गावनिख्रुइबो देरसिन। बेबायदि मुलुगाव, बेफोरबायदि थासारियाव जों देरबोनाय आरो बेनो जोंनि हारि हारिमुनि नेरसोन। बेवहाय नों गावनिखौल' सानबा जानाय नङाना। गावनि खोथा साननायनि सिगां बिमा बिफानि खोथाबो साननांगौ जायो। बेनिखायनो नोङो एसेबां गिदिर डिसिसन लानायनि सिगां न'खरनि मानसिफोरनो खोन्थानांगौ। नाथाय नोंना गाज्रि जादों बिदाजों बेफोरबायदि नांलायना फैनाया। आं जेबो मिन्थिया, आंनो जाथिखौल' नांगौ आरो आं बै न'खराव थांफिनला जाय न'खराव आदा अमा राजा दङ। आयु माबायदिखा? गावनि बिदाखौनो इसेबां रागा जोङो नों? नोंबोथ' जोंहानि आदाखौ रागा जोङो ना? आंबो थिग बेबायदिनो आंनि आदाखौ रागा जोंदों। जाबाय दाउदै, बांद्राय बुंबाय नों। नोंलाय मा बाथ्रा बुंखो दे आदा नारजि बुदां? आं नोंसानि न'आव फैनाया इसेबां गाज्रि जाबाय आरो आं नोंनि फंबायखौ गोसो थोयो, नोंनि फंबायाबो आंखौ गोसो थोयो। जों सानैबो मोथो मोथो मोजां मोनलायलायो।
बेवहाय नोंसोरो फिल्मनि गुन्दा गुन्दिफोर बायदि जोंखौ मानो हमथाबाय थादों? आयौ जोंखौ फिल्मनि गुन्दा गुन्दि होनदों? माथो नोंसोरलाय जोंनि मोजां मोनलायनायावलाय मानो सुजानानै गसंथेदों? रायजोखौ जों सानैयासो जागोन दा। जाथि मा खोनानो मोननांगौ मोनखो आं दिनै? आदा अननानै जोंखौ निमाहा होदो आरो दावदैनि बुंनायखौबो गाज्रि दामोन आदा। खालि जोंनो बोरल' होदो आदा। मानो आंनि बोरनि गोनांथिबाव? जाय खामानिखौ नोङो हारसिंनो डिसिसन लाबाय जेब्ला हारसिंनो मावलांदो। दिनैनिफ्राय आंनाव जेबो बुंनांला। आदा ओइ जाथि नार्जि बुदांखौ दुखु होनाया नोंहा जोबोद गाज्रि जाबाय। खमसे खमथ' नों नार्जि बुदांनो खोन्थानो हायोमोन ना नोंहा हिन्जाव गोसो थोनाय दं होननानै। नों हिन्जाव गोसो थोनायखौबो खोन्थायासै, बिनिफ्राय डाइरेक्ट लानानै फैबाय। आंथ' रागासो जोंदों बेबो अमा राजानि बिनानावखौ लाबोनायनि थाखाय। बाजै अननानै नोंबो बिदि दा बुंसै। अननानै जोंनो बोर होदो बाजै। आं मालाबाबो होआ जाथि। नोंनि मोजांखौ आं जेब्लाबो हास्थायगोन, नाथाय नोंनि खुसियाव जों मालाबाबो थाफाला। नोंहा मालाय नोंनि दुखु सुखुनि लोगो लानानै फैखाबाय, बे दावदैजोंनो थाबाय थादो आरो। नाथाय नोंसोर गैयाबा जों मा जानांगौ जाखो बाजै? रायजोखौलाय नोंसोर सानैयासो जागोन दा ना मा बुङो दावदै? औथ' आरो रायजोखौथ' जों सानैयासो जागोन। बेवहाय नोंसोर जेबो बुंनांला दे। जाथिनि दुखुआव जाथिनि सुखुआव जेब्लाबो थागोन आं। मालाय माथोबाव मा खालामो खालामदो, जोंखौलाय मानो नांगौ? नोंसोर सानैयानो जाखाबायबा। बाजै अननानै जोंखौ बोजबदो। दरखार गैया, आं बुंखादोंना जाथि। अमा राजानि बिनानाव, अमा राजानि खानदानि मानसि लाबोबानो आं रावखौबो बोजबा। दाथ' बिखुनजोआ मिथिबा नोंसोर सानैखौ गारगोन ना? बिदिब्ला जों मा खालामनांगौ जाखो बाजै? नोंसोरा मा खालामो खालामहैथों, जोंनाव सोंबाय थानांला। बाजै नोंसोर जुदि जोंनो अननायखौनो होलाबा जों बे न'खराव थानानै मा लाब? बोरै नोंसोरजों मुगै जानानै थानो हानो जों बाजै? बाजै नोंबोथ' आंखौ आंनि बिमा बायदि अनबोबाय, बे बारावबो आंखौ अनफिनदो बाजै। अना जाय मानसिया बिमा बिफाखौ दुखु होयो बिसोरखौ फिसा होननानै साननानै लाबबो गैया। दा नोंसोर मा खालामो खालामहैदो। नोंसा नोंदायाबोथ' बिराद दुखु मोनखाबाय। होमबा आं मा खालामबावनो? नोंसा नोंदाखौ जिबायदि दुखु होदों नोङो, नोंसा नोंदाया रागा जोंबा बिराद गाज्रि। रागा जोंफेरैनि मानसिनि रागा जोंनाया जोबोद गाज्रि जायो। बेनिखायनो हायोबा बिनि आन्दोआव थाबानो जाबाय। जागोन दे बाजै। अब्ला बाजै आं थांथ'नोसै नोंसोरनिफ्राय गोजानाव। नोंसोर जुदि जोंनि मोजां मोनलायनायखौ एक्सेप्ट खालामाबा, जोंनि सोमोन्दोखौ बोजबनानै लायाबा, आं बे न'खराव माबोरै थानो बाजै? आं मा मिथिबागौ दा? हनै नोंना एकथुसा मिथिजोबखायो गासिखौबो। बेनाव सोंबानो जाबाय। आंलाय मिथिखायो ना। आंहा जाथिजों थानो मोनबानो जाबाय। जाथिया आंखौ जि जायगायाव लाङो बेवहायनो थागोन। दाखोरबारियाव दोनबाबो दाखोरबारियाव थागोन, बिल्डिं न'आव दोनबाबो बिल्डिं न'आव थागोन। एसेबां थेव थेव नोंनि खुगाना। दे मास मोनसेल' रायजो जालाय नोंसोरो, होमबानो मिथिगोन आं नोंखौ। आरो एसेबां थेव थेवना नोंनि खुगाया। बे न'खराव नोंजों आङो एक सेकेन्डबो थानो हानाय नङा। आंबो हाया नोंजों। दावदै बिदि दा बुंसै। बाजैसो बियो आंनि। बाजै नोंबो दावदैखौ जेबो दा बुंसै। आंथ' जेबोखौनो बुङाखै। नोंनासो हिनजाव खुगाया गोसाथार। नायबायल' था, साननैसोनि उनावनो बाहायजागोन नों। ओइ जाथि थौदो थांनोसै, बिजों नांलायबाय थाना लाब गैया। बाजै अननानै आंखौ निमाहा होदो बाजै आरो दावदैखौबो। आं बे न'खरखौ गारनानै थांनो हाया बाजै। आंबो बे न'खरखौ गारनानै थांनो गोसो गैया। मानो होनोबा बे न'खरा जाथिनि। दावदै बे न'खरनि बिहामजो जाथ'वाखै नों। नोंहा जेबो बुंनो मोन्थाय गैया। दानो केव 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 ना नोङो? जाबाय दे जाबाय, नोंसोर नांलायनांला। दावदै आं बुंखादोंमोन ना नोंखौ आंनि न'खरनि मानसिफोरजों मोगा मोगि जानो नांगोन होननानै। नुबायना? जाथि नोंसानि न'खराव नोंनि जेबो भेलुआनो गैया माथो। आं नोंजोंनो जेब्लाबो थागोन आरो नोंखौ आं जेब्लाबो प्रटेक्ट खालामगोन। मिथिबायना जाथि? जागोन दे, होमबालाय थौदो। माबा मोनसे बेबस्था खालामहैनोसै जों। थौ होमबालाय। बाजै अब्ला थादो, जों थांनोसै। थांदो। बांद्राय दुगि खोन्थानाङाहाय नोङो हापां। आं जुदि बे न'खराव बिजावजालि जानानै फैयोना, नोंनि दुगिया बारा गोबाव जोरनाय नङा। आयौ माबायदिखा बियो? ओइ जाथि नों माबायदि बिदि बुंहोबाय थाखो आंखौ? जाबाय दे दावदै, बेफोरबायदि जेबो बुंनांला। नोंनोथ' बुंदों नोंसानि न'खरनि मानसिफोरजों मोगा मोगि जानो। आंथ' जानो राजि ना। नों जुदि बे न'खरखौ गारनानै थाङा, आं बे न'खरावनो नांलाय खमलायबो थानो हागोन। नाङा, आंनो नांलाय खमलायखौ नाङा। थौदो थांनोसै। बाजै जों थांनोसै। थौदो जाथि। आयौ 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 माबायदिखा बे दावदैया? दा फैदो बे न'खराव थाबाथ' बे आंजों सानफ्रोमबो नांलायगोनहाय। आयौ बिजावजालि थालायनायाबो माथो बिराद गाज्रि। माबोरै जागोनहाय? हेसर गिखाबायसो आं साननानै। नैबे हाफाङाबो जेननायाव गैथारा। आरो नै माथो दाबो मोनफैयाखै बे थङालिया? बहा दङ बेलाय? दावदै नुबायना, जोंनि सोमोन्दोखौ न'खराव बोजबासै। दा मा खालामबावगोन जों? बेफोरखौनो सानबाय थायो नामा? न'खरनि मानसिफोरालाय सानैसोल'सो जोंखौ बोराफोर उनाव गावसोरनो जोंखौ लिंहरफिनगोन। दा जेबो नङा, जों बहाबाफोर थांनानै थाहैथ'नोसै थौदो। आच्छा। आदै बहा थांनो? ओइ फामे, नोंसानि आइ आरो आफाया जोंखौ होखारहरबाय, बेनिखायनो जों बेलेग जायगायाव थांनोसै। मा? आवगालि नों बेफोरखौ जेबो जिंगा दासि। नोंनि नोमथै जाथिखौ नों जेब्लाबो लोगो मोनगोन, जेब्लानो गोनां जायो। मानो बिदि बुंदों आदै?
मानो होनोब्ला नोंसानि न'खरनि मानसिफोरा आंखौ बोजबनानै लायासै आरो जाथिखौबो। जों सानैनि हाबाखौनो बिसोरो खुंनानै होआबा जों बे न'खराव मानो थानो? होमबा नोङो आदै जाथिनाव फैदोंमोन हाबा जानो? आरो नोंसानि आइ आरो आफाया बोजबासैनो? एक बिदिनो नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ मालाबाबो बोजबनाय नङा। नोंथ' एमाव राजाखौ मोजां मोनो ना? जाबाय दे दावदै, बारा बुंनांला, थोदो थांनोसै। थोदो थांनोसै। आइ आरो आफाया बिसोरनि सोमोन्दोखौ बोजबाखैब्ला आरो एमाव राजा आरो आंनि मोजां मोननायखौ बोरै बोजबगोननो बिसोर? जोंथ' सिं सिं लोगो हमलायफिनबाय। आइ आरो आफाया बेबाराव मिन्थिबा आंखौ मा सानगोन दे? अब्लाबो आं एमाव राजाखौ जोबोद मोजां मोनो, बेखौ आं मालाबाबो बावा। र' थांगौ। अमा राजा, मानो फैदों नों आंनाव? जिरायनो होआ मानो होआ बिदि सोङो नामाब्रा? जिराय। बा मालै बे गोथाव मोदोमथारदों माथो। पानेर मसला संनो सोलोंदों आं। आच्छा बार, थाइबानि लारु, माबायदि खबरफोरालाय? मानो फैदों नों आंखौ होखारनानै? आंनि बे एड्रेसखौ बोरै मिन्थिखो नोंलाय? मानो फैदोंब्रा? नोंबोथ' सानसे समाव आंनि हिन्जावमोन ना, बेनिखायनो गावनि हिन्जावखौ नायनो फैबायब्रा। मा जादों बुं? माबा मोनसे जाथारनायखायसो नों आंनि खाथियाव फैदों, नङाबाथ' फैया। वाह, बिराद मोजां बुजियो माथो नों साम' खिंखिरि, सनानि जिन्जिरि। नोंखौनो गोसोखांना फैदोंब्रा। नोंनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनाय जानो गोसोखांदों आं। नोंनि हिन्जाव मोजां हांग्रि मोनदियालाय? बिनि ओंखाम ओंख्रि संबाय थानायखौलाय बेसे जाबावनोब्रा, बेनिखायनो नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जानो फैदों आं। संनानै जाहोगोन ना? आं नोंखौ दाबो निमाहा होआखै। निमाहाया जाबाय थागोनब्रा। आलासि महरै दिनै ओंखाम जाहोदोब्रा आंखौ। जिरायथ'। मा गोसो जानाबा फैदों बेबा आंनाव? माबा मोनसे जाखाथारदों बियो, बेनिखायनो फैदों। आच्छा बोरायफोर, दानि जुगाव सिख्लाफोरखौ बेफोरबायदि दोनबाय थाजायालै। सोरबा बोराय हौवाखौसो गोसोथोगोन, सोरबा हिन्जाव गोनां फिसा गोनांखौसो गोसोथोगोन। एसे फैसा थाखा जासिदो, मबाइल गंसे जासिदो, बा सिख्लाफ्रा ओरैनो आवलिलाबायो। बिराद बिदिन्थि नुबाय आं बेफोरबायदि। बेनिखायनो बोरायफोर, नोंसाजोखौ बेफोरबायदि दोनबाय थानांला। मा थिक नोंनिख्रुइ बोराय मानसिखौ गोसोथोनानै थांबा, ओमफ्राय दा नोंनिख्रुइ बोरायसिन मानसिखौ मा लिंबावनो नोंलाय? बिजामादै, नोंथ' उसुबिदा मोनथारगोनलै। बेनिखायनो आं बायदि सेंग्रा गाजोलानो हरनांगौ। नुबायना दानि सिख्लाफ्रा मालायनि फैसा थाखा नुबानो बेसेबां लब जायो, ओमफ्राय हिन्जाव गोनांखा हौवाफोरखौनो जि आथा सिदा गोसो थोयो। जेन बिराद मोजां लाक्जारियाव दङ आं, बिराद मोजां लाइफ स्टाइल आंनो होननानै बेसेबां देखायग्रा मानसिफोरबो दङ। आं बिदि नङा दे। मा नङा? दाउस्रि देलायखौनो लादो। फैसा थाखानि लबावनो बोराय हौवाजों हाबा जाफ्रामनाया बावगारबाय। थिग बिदिनो बादालिखौबो बोराय हौवानाव थांनायनि सिगांनो सेंग्रा गाजोलानो हरदो, माने आंनो। आं बिराद नायनो बायो माने हाबा जानाय हौवाफोरा सिख्ला गोसोथोफैनोबा एकदम पिस्तलजों थाइ होननानै गावनो लुबैखायो। हाथाय अरनानैसो थायो आं। नोंनि रागायानो बाराथार दे। बादालि, नोंखौ मोनोबालाय आंलाय मानो रागा जोंबाय थानांगौ जाखोब्रा? जुलिया खेबसेल'सो जायो नालाय, नोंजों आंजों खेबसेल' जुलि जानोसै, गथ' गथाय खांनोसै, ग्रें ग्रें रायजो जानोसैब्रा। आंनाव गासिबो दंजोबोलै नोंनि नांगौखिनिया, मिथिबाय? बेनिखायनो आं नोंखौ दिनै लानानै थांनोसै, ना मा होनो? आंनि फिसाजोआ हाबा जानायनि बैसो जानायालाय जाबायमोन। आंनो गोसो जायोबालाय आंबो हरनोसै, नाथाय साननैसो थाबावथोसै नामा? साननैसो सुननैसोबा जाया, दिनैनो दानो लांथारगोन आं। माबा मोनसे लुखुर थुखुरसो जाबाय थायोलै आंना। दिनैनो नांगौ आंनो बादालिखौ, दिनैनो हगार हरदो आंनो। आइ बादालियासो मा होनगोन? ओइ बादालि, मा होनगोन नोंलाय? आंलाय मा होननो? आफाया जुदि गोसो जानानै हरोबालाय थांगोन आरो। आच्छा, होमबालाय जाबाय माथो। बादालिनो खोथा मोनखाबायलै रायजोफोर। आंनि हाबानि बेदर जानो हाथायफ्रा उनखा गोजों जालायनाय, गाव गावनि महरखौनो आयनायाव नायनाङि बायदि, माने नुखालायनाय बायदि। दे होमबालाय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो। बाय बाय, गुड नाइट।